खुलुमबाय बिटिआर चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैब्ला साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होयोब्लानो सिगांग्रो नटिफिकेसन मोननाय बायदि। चिफ मिनिस्टार एयारपर्टआव मैया मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङा गावनिफ्राय 50,000 रांनि केसखौ कभिड-19 नि जुजिनायनि थाखाय आसाम गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गथायो। लोगोसे माहारियारि कभिड-19 जों जुजिनाय मिनिस्टार रिलिफ फान्डआव हालामगिरि बिमल बसुमतारी आरो कक्राझार इउएन एकाडेमिनिफ्रायबो बिथाङा इउजि ब्रह्म बिथाङा आखाइजोंनो 50,000 रांनि चेक गथायबावो। कक्राझार जिल्ला देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय बासबारि प्रधनपुर प्राइमारिआ मैया माहारियारि कर'ना भाइरासनि नेम खान्थिखौ सोलिनानै बावबो गामिनि प्राइमारिनि सिङाव थानाय बासबारि प्रधनपुर पिसिडिसिनि मावख'खौ मैया फुंबिलिनि समाव बेखेवनाय जायो। लोगोसे बे बेखेवनाय हाबाफारियावनो बेखेवगिरि महरै बाहागो लायो देबोरगाव ब्लकनि टिसि/एलसिसि नि चेयारमेन बुद्धदेब मुसाहारिया। लोगोसे बाहागो लानाय नुजाथि फैबावो कक्राझार डेभेलप ब्लक एन्ड बिडिअ चेयारमेन बसुमतारी जों लोगोसे हिमानिया बसुमतारी आरो नड अफिसार केपि नाथ बसुमतारीखौबो बे मावख'आव बेखेवनायाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। गोबाव सम माहारियारि कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायाव जाय बिथांमोनहा कभिड-19 जों फिनजाथाय गोमाजानाय रान्दि जानाय दं बे आइजोफोरनि थाखाय मैया आसाम सरकारा 2,50,000 रांखान्थियारि अनसुंथाइ होगोन होननानै फोसावबाय। बिरसिलांगानि मुंख्लं खाम्फायाव एबसुनिफ्राय बिबार बावहैदों। आसामाव कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया जाबाय 1,523 आरो गासै कर'नाजों जिउ गोमानाया जाबाय 37 जन जिउ गोमायो आरो कर'नानि जौखोन्दोआ जाबाय 2.76। चिरां जिल्लानि बिजिनि बरलावगाव उसु एकाडेमि क्लाबआ बिटिआर सरकारनिफ्राय मदद बिदों। बे समाव बरलावगाव उसु एकाडेमिनि फोरोंगिरि फुंखा गयारिया माखासे खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि खालामदों आरो उसु एकाडेमिखौ जौगाहोनो थाखाय गोबां रांनि अनसुंथाइ नांगौ जादों। बेनि थाखायनो बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर हालामाव कभिड-19 बांनायनि जाहोनाव क्वारेन्टाइन जन जानानै थानाय जायफोरा एमएलए गणेश इस्लारि बिथाङा खौरां लादों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि सरकारा होनाय सफ्टखौ रायजो-राजाफोरा मानिनानै सोलिनो थाखाय खावलायदों। बिथाङा